मोनसे खोथा लिगेल नटिस फैदोंलै खोन्थागोन आं दसेनि उनाव र' मानि थाखाय लिगेल नटिस फैदों Good morning everyone, welcome back to the channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ दिनै बुधबार नै दिना स्टार्ट जालायबाय मिटिङाव दं अलरेडि जोंना नानिया दाबो सिखाराखै नानिखौ नायनि थ' इनो दाबो सिखाराखै दै सिखार दे दिनैनि भिडिअखौबो नायलांदो होमबालाय नोंथांमोनहा नानि दा बांद्राय टयस जाबाय ओमफ्राय मोनफा मोनफा दोनखोमागासिनो आं बुग्लुं जुग्लुं गेलेनो रोङा बांद्राय टयस थायोबा ओंखायनो मोनसे दोनखोमागासिनो आसोला सोंदों स्कुटिखौबो गावनिखौ दोनखोमागोन नामा न'आव गारहरगोन नामा होननानै हाँ चला गया ये वाला सैंडविच इट्स गॉन मोनफा बिदिनो दोनखोमानानै मोननै मोनथामल' बाहेरायाव दोनगोन आं र' ये देखो डोंट ब्रेक इट नहीं ऐसा ही है दिनै बोथोरा गरमथारलै एकदम सान्दुंथार नायगोन आयौ गोगोम गरमखा जासिगोनलाय जोंनाथ' गोजौ नालाय सबसे टप फ्ल'राव ओंखायनो गरमा जानोसैलाय जै बिदि सान्दुं दुंबाय होनबाथाय जोंना गरम जाखायो वो भव्या ने एक डाला संजना का फिर भव्या का डाला फिर इनू का डाला फिर ऐसा बड़ा क्यों ऐसा खेलता वो क्या गेम है वो कुछ भी वो स्नो गेम में स्नो में जाते हैं हम ना यो चलो ब्रश करेंगे आ जाओ Papa, parrot. Papa, parrot. Papa, peacock. Papa, peacock. Papa, pencil. पेंसिल Papa, pencil. पापा पेंसिल नानीनी ऑनलाइन क्लासेसनी रेकॉर्डिंग्स एटलिस्ट कार्टून्स पण नायनायनि प्राय बे साबसिन बेखौ नायगोन एसे सोलोंगोन एना इनो नै नानिया जोंना गेलेनानै फैखांबाय मालाय फुंनि गेलेनानै एसे गाइखेर लोंथोंसै चलो Please, you can touch your face. बॉडी पार्ट सोलोंगासिनो आसोला Please, not at least. वो बाहर जा रही है मामा आएगी वापस डॉली Sir, I अब किधर जा रहा make your eyes check. बाहर जा रही है डॉली वो बाहर जा रही है आप किधर जा रहा बाहर जा रही है Here. नायगोन गावनि लोगोखौ नुहुरनायखाय बाहेरायाव थांनाय आसोला सोंहरखायो जाय सानदोंखि सिचुवेसना एसे नर्मेल जाबाय जों जायगा साख्रि नागिरनो थांफिनसै नोंथांमोनहा दा फैथ' दाबो जेबो नर्मेल जायाखै जुदि नोंथाङा साख्रिफोर एप्लाइ खालामदोंबा गासिबो अनलाइन जाजोबो दिनै रिक्रुटारा नङाबा कम्पानिसफ्रा नोंखौ अनलाइन कल खालामगोन इन्टारभिउआबो अनलाइन जागोन रिक्रुटमेन्ट गासिबो अनलाइन जाजोबगोन दा ओंखायनो नोंथांमोनहा मालाबाबो फैनानै साख्रि नागिरनो बे खोथाखौ दा सानथ'थार आनटिल एन्ड आनलेस बे सिचुवेसना नर्मेल जाया देलाय खामानियाथ' जाबाय थागोन एमबाजियानो कुकिं स्टार्ट खालामबाय छाछ और ये तो जीरा है फ्राई मालूम ये सब्जी बन रहा है लाबरा चावल है चावल है चावल सब्जी छाछ that's it ओमफ्राय मोनसे खोथा लिगेल नटिस फैदोंलै खोन्थागोन आं दसेनि उनाव र' मानि थाखाय लिगेल नटिस फैदों नै जोंना आसोला ओंखाम जानो लिंहरबासो फैयो
आ जाओ खाना खाएंगे. I don't want to eat. Let's have food. I don't want to eat. Lunch. No. We'll play after lunch. Come. No. I don't want to eat. खाली गेले नाही. खाली गेले नाही. जागासिनो आंना जोब्बाय बन्द खालामसै. ओमफ्राय खाना खालायाखै तुमगोन. ओमफ्राय दा माने केसेसफ्रा बारायगासिनो नालाय ओंखायनो कम्पानिसफ्रा एसे वारिड जागासिनो कि जुदि सोरबा टीमाव कर'ना भाइरास पजिटिभ जाबायबायोबा बेनि खामानिखौ सोर नायनो. दा बेनि प्लानिं सोलिगासिनो. दस्रा टपिक्सफोरबो दंमोन खिन्थु बेनो वान अफ द मेजर टपिकमोन दिनैनि मिटिङा. मालाय बिस्रा जाजोब्बाय नानियाबो जाखांनानै हनै जिरायगासिनो. देलाय जागोन दिनै बिराद उखैखाबाय. नै आलासिफ्रा जोंना जाफैलायबाय. सामफ्रामबो फैखायो बिसोर. ओंखाम होआबाबो गाज्रि मोनलायलायो एखनबा. बेलाय खुनुरुखुम मोनजालायबाय दिनै. ओमफ्राय मोनसे खबर मोनदोंमोन आं दतमायाव माथो सोरबा सेंग्राफोर बबेबा रेस्टुरेन्टाव चावमिन जानानै थैदों. नंगौना नङाथाय आं मिथिया बे खबरखौ खिन्थु बेफोरबायदि जोंनि जायगायाव जाबाय बायदोंमोन खिन्थु गाज्रि खोथा बेफोर. एसे आयेन कानुनखौ मानसिफ्रा गिनांगौ. ओमफ्राय जुदि नंथारगौबा नोंथांमोना एसे बेखौ नाय. नै नानिया आंखौ कम्पानि होगासिनो. ना बताओ आपके फ्रेंड्स कौन कौन है, किस किस के साथ खेलते हो? संजना, बद्री, भव्या, आशता, डॉली. और इनो. इनु तो तू है. देलाय जागोन दिनै गास दा मोनसै. नैलाय रायजोफोर दुगैखांबाय फ्रेश जाखांबाय. ओमफ्राय दहाय आं बुंदोंमोन नोंथांमोनाखौ कि जोंनाव लिगेल नटिस फैदों. बे लिगेल नटिसआ आंनावथ' फैयाखै खिन्थु जोंनि अर्गानाइजेसननि नामाव फैदों. बे लास्ट इयारनि खोथा. मोनसे इभेन्टआव मोनसे मिउजिक प्ले खालामदोंमोन ओमफ्राय बाव जोंनि अफिसनि मानसिफ्रा डान्स खालामदोंमोन एसे. बेनि थाखाय लिगेल नटिस फैदों. नोंथांमोनानो आं बेखौ बुजायनि बोरै खामानि मावो बे. नै नोमबाजिया एसे एरेन्ज खालामगासिनो चा बानायगासिनो. एसे आवाज फैगोन खिन्थु आं बुजायगोन नोंथांमोनाखौ मा बियो जिनिसा मानो थाखाय लिगेल नटिस फैदों जोंनाव. मोनथाम एन्टिटिस दं. पिपिएल होनो बेखौ, न'वेक्स एन्ड आइपिआरएस. दा बिसोर मोनथामा एन्टिटिस जे नोंखौ लाइसेन्स इसु खालामो जुदि नोंथाङा बहायबा इभेन्टआव पारफर्मेन्स खालामदोंबा. कमार्शियल इभेन्ट्स आइ एम टकिं अबाउट अनलि कमार्शियल इभेन्ट्स जेराव डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि इनकामनि खोथा थायो. जेन'बा जाहैबाय जोंनि दैजिं फेस्टिभेलाव जुदि सोरबाफोर गान दामनानै बिनि उफोराव मोसायोबा मोनसे लाइसेन्स लानांगौ जायो जोङो which is PPL. बेफोरबायदि फांसनाव मोसानो थाखाय ओमफ्राय गानखौ इउज खालामनो थाखाय जोङो लाइसेन्स लानांगौ जायो. बे मोनथाम एन्टिटिसआ नोंखौ लाइसेन्स होयो डिफरेन्ट केटेगरिसनि थाखाय. जुदि नोंथांमोनहा बहायबा कमार्शियल इभेन्ट खालामदों ओमफ्राय बाव बबेबा गानखौ सोरनिबाखौ दामनाय जादों बाव फार्स्ट अफ अल नोंथांमोनहा बेनि थाखाय बे गानखौ बे फांसनाव इउज खालामनो थाखाय PPL लाइसेन्स लानांगोन. होमबासो बेखौ बे गानखौ नोंथांमोनहा बे प्रग्रामाव इउज खालामनो हागोन ओमफ्राय पारफर्मेन्स खालामनो हागोन बे गाननि उपराव. दा बे जाहैबाय PPL लाइसेन्स. न'वेक्सआ मा खालामो? जी मिउजिक, टी सिरिज, यस राज फिल्म्स बेफोरबायदि इन्डास्ट्रिजजों कम्पानिसफोरजों बिसोरना टाइ आप थायो. ओमफ्राय बेफोरबायदि कम्पानिसनि बिहाफआव बिसोर लाइसेन्स इसु खालामनो हायो. जुदि नोंथाङा बिसिनि गानफोरखौ बिसिनि प्रप्राइटारि सङ्सफोरखौ मफायबाफोर नोंथांमोनहा इउज खालामोबा बिसोरखौ एप्रच खालामनानै नोंथांमोनहा लाइसेन्स लानो हागोन. लास्टआनो जाहैबाय IPRS. बे बांद्राय डिफरेन्ट नङा बिसोर मोननैनिफ्राय. बिसोरबो इन्डिभिजुवेल कम्प'जार्स, मिउजिक पाब्लिशार्स बिसोरजों खामानि मावो. अन देयर बिहाफ बिसोरबो रयेल्टि कालेक्ट खालामो जुदि बिसोरनि खामानिखौ मबाइबाफोर इउज जायोबा. बेनो जाहैबाय इन सर्ट जुदि नोंथांमोनहा सोरनिबा खामानिखौ इउज खालामनो नागिरदों नोंसिनि बेनिफिटनि थाखाय कमार्शियल इउजनि थाखाय नोंथांमोनहा लाइसेन्स लानांगौ जायो दामानि. ओंखायनो गिदिर रेस्टुरेन्टसफ्राव हटेल्सफ्राव
मिउजिक फांक्शन्सफ्राव जानला मोनला गान बिसोर इउज खालामा पारमिसन लानानैसो इउज खालामो बिसोर होप नोंथांमोनहा बुजिबाय बेखौ ओमफ्राय नटिसआ बेनि थाखायनो फैदों जोंना आंनावथ' फैयाखै जोंनि अर्गानाइजेसनाव फैगोन खिन्थु बे सर्ट आउट जागोन आई थिंक जोंना अलरेडि पारमिसन लाखानाय दंमोन PPPL लाइसेन्स दंखायोमोन जोंनाव दा बे सर्ट आउट जानांसिगौ नै नोंबाजैया साहा बानायखांबाय चाय हो गया लाल साह दिनैबो लाल साह एसे जानि माबाफोर बुस्थुफोर नै जोंना चुरमुर जाग्रा देलाय लोगोफोर होमबालाय दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामना दाबाव until the next one take care bye bye It was time for him to fly bye out of the darkness.